जुदि जब कार्ड हल्डाराव फैसा सोयाब्ला बे आइन मथे दन्दनीय जागोन होननानै बिथां सर्बानन्द सनोवाल बिथाङानो फोस्रावखानाय बे पेपाराव। थिग बेखौनो लोब्बा लानानै आं दहायबो एसे रायजोफोरखौ एसे बुंथिदोंमोन जे दिनै बेवहाय जितु किसुमान नीति होनाय जि नेम होनाय निश्चय दिनै साराबो बे नीतिनि सोमोन्दैनो फोस्रावबाय, जोबोद गोजोननाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जब कार्डनि जा खामानिफोर मावलांजानाय बेखौ हयथ' जब कार्ड हल्डारनि जि खामानि मावग्राफोरखौ नैबे गजेननिफ्राय बबे माबालागि हमदोंमोन बेनि खामानि MGNREGA हिसाबैसो बेखौ सिगां जब कार्ड हल्डार हिसाबै जों मावनो मोनदोंमोन। किन्तु दिनै नैबे 10 लाखनि जि साइनबर्ड मोनसे माबा होदों, बर्ड होदों, बे बर्डआ बिथांमोना हयथ' CD फान्डनि मावदों होननानै किसु टेकनिक खालामनानै हयथ' बिथांमोना सरकारनिफ्राय फैसाखौ आदाय खालामनायनि मोनसे टेकनिक लानानै नैबे बर्डखौ बानायदोंमोन। बेयाव हयथ' MGNREGAनि माबा नङा नामा, CD फान्डनिफ्राय किसुमान माबाखौ बानायदों। दा बेखौनो